नुबाथाय गोदागोन हौवाखो बियावनो गासै नागिरि बिथांमोनखौ खनसेबो बर' हरनाय थालायबाय लोगोफोर दिनै बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा सावरायगोन जोंहा माने दिनावनो दिन माने बिराद माने खैफोद एबा जिखुनु माने खारला बारला जानाया माने बारानि सायाव बारा जागासिनो दं आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर आरो नोंथांमोना भिडिअखौ नायाबो माने ससेल' नायो लोगोसे लाइकबो खालामनो नागिरा भिडिअ बानायनाय जेबो मटिभ मोननो नागिरा आंबो सासे बर' मानसिनि बा आंबो सासे बर' सुबुंसो आंबो सासे बर'नि थैजों जोनोम मोननाय आंबो बर'नि फिसासो आंबो माने खैफोदखौ माने हेल्प खालामनो थाखाय एबा माने खैफोदखौ एसे बासायनो थाखाय आंबो जाबाबो जायाबो माने आं भिडिअ बानाय हगारबाय थायो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालाम नायाना आरोना लोगोफोर आरो भिडिअखौ माने डिसलाइक खालामना होयो लोगोसे माने भिडिअखौ साबस्क्राइब खालामनो नागिरा लोगोसे माने लाइक खालामनो नागिरा आं बिराद दुखु मोनो माने जेबो नङा लोगोफोर आं जेसेबां माने दावगायो एसेबां माने आं जुजिलांबाय थागोन लोगोसे नैबे न'खरा माने एसे खैफोदाव गोलैबायबो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामनायनि थ्रुयैसो जाय बिदि खारगिरि बिथांमोनखौ हमनो हायो नङा होमबा लोगोफोर आरो माने जोंहा दिनै दिन माने बिराद बारे माने जागासिनो दं आरो नैबे माने मैया जालायबाय मोनसे भिडिअ नोंथांमोना ससेखलि भिडिअखौ नायलांग्रो बिनि उनाव माने मा गामि आरो बबेयाव थायो हबिनि आरो मा डिस्ट्रिक्ट मा जिल्ला नोंथांमोना निसय मिथिखागोन बे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना बे ससेखलि भिडिअखौ नायग्रोना लादो बिनि उनाव आं माबाखौ फोरमायनो हागोन आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि आंनि गामिया जाबाय बागमारा पस्ट अफिस रुपहि आंहा मैया 11 तारिखआव मोनसे जाथाय जालांदों आं बिसिखौ गारि फाइनेन्स होनो फैसा लांदोंमोन न'आव आं थांदोंमोन खामानियाव बेनि उनाव बिसिया फैसाखौ लानानै थांबाय 9 बाजियाव न'निफ्राय ओंखारलांबाय बेनि उनाव बियो न' फारसे नुजाफैयासै बेयाव आं खामानि मावनानै मोनाबोबाय बेयाव न' फारसे नायबा बिसिया गैया बेनि उनाव आंनि गथ'आ गाबबाय दं बे गथ'नि बैसोआ जाहैबाय 2.5 बोसोर बेयाव गाबै हरसे गाबबाय गाबनानै आरो सोरांनाबो गाबबावबाय अब्ला आं फन थुनो सानबाय फन थुयो सुइच अफ दा बहा थाखो आं मिथिला फनाथ' आं खालामगासिनो खालि सुइच अफ बेलेग मानसिनाव कल खालामनानै गाव बुंहरबाय लखिमपुर साइडजों आं फैबाय बेनि उनाव आं सानखाबाय सोरबा हौवाजों खारफालांदो बेनि उनाव आं सानबाय जे न'खरनि मानसिफोरनोबो खिथाबाय ओरै थोरै जाबाय आं बिदिनो हरावबो हरसे सानबाय नै दिनै 12 तारिख जाबाय 12 तारिखआवबो सानबाय सानै दिनैसिम आं ससियेल मिडियायाव ओंखारलागा जाबाय मानो होनबा सानबाबो सानख'नो थाखाय ससियेल मिडियायाव ओंखारलागा जाबाय दा बे मानसिखौ जेरावखि जाया नुयो हमनानै दोन जोंहानि न'खरनि मानसिफोराबो नागिरगासिनो आरो बिसिनि नामा जाहैबाय संगिता बसुमतारी गामि हासरा बिनि बिफानि नामा जाहैबाय आफोन बिनि बिफायाबो फाग्ला बायदि जाबाय दं नागिरनानै गावनि फिसाजोखौ दा बिखौ जेरावखि जाया नुबानो हमनानै दोन जों न'खरनिफ्राय थांनो थाखाय राजि जाना दं आरो बेयाव गाहायाव कन्टेक्ट नाम्बार होनाय जागोन जों जि खालामनांगौ बेखौ न'खरनि आरो गामिनि रायजोफोरा बेखौ बेबस्था लासिगोन दा जेरावखि जाया मोनो रायजोफोरा हमना दोनबानो जाबाय बे ससियेल मिडियायाव एसेनोसै आं बारा बुंला लोगोफोर दिनै ओरैबायदि जोंहा माने बुंनो थाङोब्ला माने गुबुन हारिजोंसो माने बारे माने खारबाय थानायखौ जोङो ससियेल मिडियायाव बिराद नुनो मोनगासिनो दं लोगोसे जोंना बोसोराव 60-70 जना माने गुबुन हारिजों माने हिनजावफ्रा खारखायो आरो दै मोनफिननाय बिराद खम 60-70-30-40 जना माने गुबुन हारिनि माने बोसोरै माने सिख्ला जा बारेप खालामना बुथारनाय जा लोगोसे गासै सरजाबना जोंना 60-70 माने जोंना बोसोराव माने बर' आइजोफ्रा बिराद खम जायो आरो बिराद थैयो बिराद बुथार जायो बिराद माने गोमायो बिराद खारखुमायो बिराद बेलेगफोर सेक्स गेलेयो माने 30-40 जनखौ माने बोसोराव खाफि दोनखानांगौ आरो दिनैसिम जोंहा बुंनो थाङोब्ला नैबे दा जाफुंबाया मा होनदोयो प्रान्जय बसुमतारी आरोना प्रान्जय बसुमतारीया दिनैसिम माने खामानि मावबाय थायो होनना बुंदों आरो जों बायदिनो माने खामानि मावबाय थानायनि गेजेराव माने बाइक दा स्कुटि माने फाइनेन्स दङ माने EMI खौ माने सुख'नो थाखाय माने इनो फैसा होना दोन्दोंमोन जाहैदों लोगोसेयै EMI खौ माने सुख'नो थांनायावनो माने बियो गारिनि EMI खौ माने होनो थांनायावनो माने बियो माने 2.5 बोसोरनि गथ'खौ माने गारनानै गुबुन हौवाजों ब्लड खारबाय होनना बुंदों आरो जाहोना मा आं बेखौसो माने बुंनो सानदों आरो लोगोफोर भिडिअखौ हायोबा शेयार खालामना होबानो जाबाय लोगोसे आरो बे हमनो हायोब्लाथ' मोनोबाथ' बिराद मोजां खोथा आरो गोजां बोथोरनि दिनाव दिनैसिम गथ'फोरजों उफ्ले बिमा बिफाफोरजों माने थानो नागिरो गथ'फोरा दा दिनैसिम माने बिमा गैयालासिनो बेसे आलाय-सिलाय जागासिनो दं बेफोरखौ माने एसे बुजिनांगौ उन्दै बैसोआव हाबा जानानै माने सा ससे बुजिस्लाबनो हाया बोरायबाबो बुरैबाबो एकदम गथ' गथायबाबो माने जिखुनु माने उपयज्य जाजोबो जोंनि बर' समाजाव दिनैसिम माने बैसो जानाय बोराय बुरैयाव फाथैलाय बिसिनाय उन्दै गथ'फोरखौ बाद दोन
दै उन्दै उन्दै गथ'खौथ' बाद दोनखा दिनैसिम बोराय बुरै बैसो जालायनायफ्रा फाथैलाय बिसिनायखौ दिनैसिम फोजोबनो हायाखैबा बेफोर माने बुस्थुखौ माने खोमालांनो हायाखैबा माने बैफोर गथ'फोरा जाखागोनखा बेफोरखौ जों एसे बुजिलांनांसिगौ आरो लोगोसे बेफोरबायदि माने गुबुन हारिजों खारला खारलिफोरखौ गारनांगौ दै आरो गुबुन हारिफोरा माने नोंखौ एसे मोजां मोनोब्ला नोंनि मुं थं गासैखौबो सोंजोबगोन नाम साम टाइटेल सोंजोबगोन फन नाम्बार लागोन नोंखौ ओरैनो लाङा बिसोर माने मोहिनी होनासो लांखायो दै बेफोरखौ दा बुङोब्ला माने खोमसि फोथायनाय होनना बुंगोन माने जेसेबांखि जोंनि बर' हिन्जावफोरखौ बा बर' आइजोखौ बर' सिख्लाफोरखौ रेप खालामना बुथारनायफोरा गासै माने मोहिनीजोंसो खालामजोबदों गुबुन हारिफ्रा मिथिगौ ना नों जेसेबां मोजां बाथ्रा बुंबाव माने बै माने बर' आइजोआनो माने बा बर' सिख्लायानो माने मोहिनी होजाखादों नालाय नोंनि खोथाखौ खोनायल' माने कि माने हेगारहरदों माने ओरैबायदि जानानै माने बिसोरखौ माने न'खरनि बाथ्रा खोथा खोनालासिनो माने सानस'नो हायि बा न'खरनि बाथ्रा खोथाफोरखौ माने जेबो खोनासङि मा खालामनानै बेखौ माने ब्रेनखौ उल्था खालामना होनानै माने लांनानै होनानै रेप खालामना होनानै बुथारना होनानै बा सोरखौबा ओरैनो सेक्सल' खालामबाय ओरैबो खालामनानै माने बिसोर माने इन्जयल' खालामनानै हेगारहरफिनो आरो माने मोहिनीनि थ्रुयै जेसेबांखि गोसोम गोफेन जाथो हाथाय हाराव गुराव जाथो थेवबो बेखौ माने मोजां मोननासो मोहिनीनि थ्रुयै माने लांखाथारगोन आरो लोगोफोर बे भिडिअखौ हायोबा शेयार खालामनानै होदो लोगोसेयै आं बेखौनो बुङो कि बै न'खरा एसे माने सुगाव फैफिनदो आरो लोगोसे हमना मोनफिनदो बिसोरो हौवा हिन्जाव गोरोबनानै संसार जाथों होननानै आङो बे माने ससेखिलि भिडिअखौ बानायना होनाय जाबाय सोरबा नुयोब्ला माने आंनि फल'वारफोर बा आंनि साबस्क्राइबारफोरा माने नुदोंब्ला आरो सोरबा कम्पानिफोर दङब्ला मिथिदोंब्ला बेखौ माने डाइरेक्ट माने हमनो हाथों होननानै माने आङो एसे भिडिअखौ शेयार खालामना होबाय नोंथांमोना भिडिअखौ हायोबा शेयार खालामना होदो लोगोसेयै आरो सोरबा गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसेयै सोरबा साबस्क्राइब खालामग्रा जेबो नङा दिनै भिडिअखौ एसे बुजिलोगोफोर बर' हारि जिउल' जाथों